हाब आलु नों दाबो मलाय बिरसोमनो गाराखै उपाय गैयालै राखेब भाई बोरायबायबो नालाय बिरिखौनो सोबजाबायनोसै आरो बिदिसो नामा होमबा औलै भाई ओमफ्राय आलु आदा देग्लाय दैलाङाव जोबोर खामानि मावथारबाय माथो नोंलाय मावाबा माथो उपाय संसार जाबाय जेला मावखानांसिगोनखा ओमफ्राय नोंहा बिदिनो बोराय दबा थाबाय थानोसै हाब आलु नोंलाय आंखौ बबे एंगेलजों नायनानै बोराय दबना थानाय नुखोब्रा बोरायनायालाय एसे बोरायद्रायाखै खिन्थु बेक साइडनि एंगेलजों नायोब्ला नोंखौ बलिउडनि एक्टर शाहरुख खान बायदि नुलायोलै आरो लोगोसे नोंखौ फ्रन्ट एंगेलजों नायोब्ला गथ' सानैनि बिफा बायदि नुयो हाब आलु नोंनालाय बाथ्रायालाय मा खेंख्रा खेंख्राब्रा साइबे खिन्थु आलु नों बुंनाय बाथ्राया थारैनो गोरोबोब्ला बाथ्राया बोरैबा जागोन नैलै राखेब मा रागा रागाब्रा आं नोंखौ गावनि आंगो असे लोगो होननानैसो बाथ्राखौ बुंदोंलै ओमफ्राय दाखालि आं नोंनो लोंनायाव नाम्बार होनाया थिगैनो सोलिगासिनो दंना खैनाफोरनिया मोजाङैनो सोलिगासिनो दं नाथाय बे सेरि बिफाया न'आव थानायखायनो मोजाङैनो रायलायनो हाया अ बिदिसो होमबा आरो आंना मबाइला दाम गोसानिसो जाहैबाय नङाना नै फाग्लिनि खोथा रायलायनाय लोगो लोगोनो फनानो फैलायबाय आं थांग्रोनोसैलै आलु आदा आथुर जाबाय गाज्रि दा मोनसै बाबा हिनजावा हरनाय लोगो लोगोनो लोगोखौबो नांला बेनो दे भाई दे ओइ गोसो थाबाय मानो ओइ मासे थाबोबाय फै फै बे बोरमा मानैसोखौ बहा होगोन बहा मागोनसो जालायलांबाय आं फै गांसो गोनां जायगायाव होबाबो गांसोखौनो जानो रोङा जा बेयावनो था फै फान्था बै गांसोखौ नुवाखै गांसोखौ बै बुस्थुआवबा डाइरेक्ट एक्सन खालामगोन ओंखायनोथ' साला थेफाफा नोङो र' नोंसोरखौ साला गासैखौबो खनसेनो गरबाय थाफानजोबगोन आं हाब सोरथो फन हरलायखोब्रा खामानि मावफुनोलाय माथो बाजै थुमफ्लेसो र' हेलौ आंनि थुमफ्ले बाजै सना मा खालामदो आंनि आगे राखेब सना नैलै आं बन सिंखु बायनासो दङ ओमफ्राय नोंनि फिसाय आलु गरमा न'आव गैया नामा बाजै गैया फोथारावसो बोरमा हैनो थांदों ओंखायनो नोंनो चान्स लानानै फन हरदों आं जाम्बा बिदिसो नामा बाजै
हे राखेया बागै आंखौलाय माला लांफैगोन नोंलाय बे फाग्ला आलुजों थानोनो बाथारबाय आङो लांगोनलै बाजै लांगोन बारा गोबाव जायाखै जोंना साननैसो उनावनो लांथारसिगोन दे आंखौ ओइ थुमफ्ले थुमफ्ले ओइ थुमफ्ले जोंहा आलुआ फैबायहाय दोनथ'निसै औ दे बाजै दानबाय साला हा साला बे आलुआ गावनि हिन्जावखौसो गारनो सानखो ना नाम्बारासो गोरोन्थि जाना फैखो साला है जेखियानो जायाथों आं हले बे गल्डेन चान्सखौ गारनायाव गैयालै साला साया जाबायमोन औ जाबाय र' लायनि आइदै ओमफ्राय आं नोंनाव फैसा बिनायालाय माथो जाखो रलै थुमफ्ले बोरमा बेफारियानो दाबो सासेबो फैला दाखालि बै बरखंख्रि गामिनि गब्ला बेफारियाबो नायफैबाय दामखौनो होलाङासै माथो बिबो ए बेफारिया बेखासिल' बै गामि खाथिनि मेलेखा आफायालाय माथो जाखो बिनोबोथ' दिन्थिजायोना हे देद बिनोबो आं बोरमा दिन्थिथारालै बै बरखंख्रि गामिनि गब्ला बेफारिनिख्रुइ बांसिनसो दाम होआ बियो आं हले बेफोरखौ मिथियाहाय फैसाखौ हले आंनो नांथारगौ दे साननैसो लामा नायबावनि आं माबायदि हिन्जाव मोननांगौ माबायदि हिन्जाव मोनखोलै आंलाय है साला गोदो आइ आफा होननाय बाथ्रायानो सैथोमारमोन आखायाव खामानि गैयाब्ला जुलि जानाया गोरलै बाथ्रा नङा होननाया र' बोरमाखौल' फाननो हाथोंसै Hai James, बै बाजै दुब्रिनि बाखिखौ मानो होयाखै नोङो? हाब आदा बावनासो दंथारो माथो आंलाय दै जाम्बा हैनांगौना नों आंनावसो दाख्लै न'आव फैनानै बिफैलायदों फाग्ला फैसा गैयाबा गैया बुंनांगौना नों आं हैगौमोन ना दङब्रा मा गैया बिलाय नै खर' दं आंनाव बावनासो थादोंना आङो ओमफ्राय नोंहा बै कासा काटिनि 10 थाखाल' बाखिखौनो दाबो हैयाखै नोङा थै जाम्बा ना कितय आंलाय दाख्लैनो जासिबोखादोंमोन खिन्थु फैसाया आंनिया 500सो जाहैबायना बिसिनो हायोलाय होबोयासै आं हाब मा बिसिनो हालायोब्रा खुस्रा गैयिनि ब्रा जाम्बा खुस्रा गैयिनि अह बिदिसो नामा होमबा बेथ' थुंगायसो ओइ लावदुम आंखौ खिनो होखादोलै खिना फैनि आं फाथ' सुवा दालाय जाथोब्रा हाब बाजै एसेबां समायना बिउटिफुल देलायनानै बोजो बिरलांनो नागिरदों नोंलाय ए आगै आं बै पार्लारावसो मुसुगुर फुजानो थांनो नागिरदोंमोन हाब बाजै हाबा जाबाबो देलायनायखौ गारथ्रा माथो नोंलाय औहाय आगै सम सम देलायनोबो नांगौ कारेक्ट बाजै देलायाबा माथो दानियाबाथाय सेंग्राफोरनि मेगननि नोजोराव नोंसोरबायदि हाबा जागोदान हिनजावखौसो बांसिन नोजोर होयोलै बाजै हाब आगै आं मिथिलाय लाङाहाय नोंसोरसो मिथिसिगोन दानिया मानसिफोर बुंनाय बाथ्राया नोंगो खोमाहाय बेखायनो सेंग्राफ्रा जोबोर नोजोर होसोयो मिथिनायखायनोथ' बुंदोंलै बाजै जाम्बा थांनोसै आंहा गोबाव जागोन दे बाजै टा
गोथै लावदुम थुब्ले थांमारबायना लावदुम सुवा दालाय खिनो थांनायालाय मा थांबाय थाङैसो जाहरबाय थाखोब्रा थांमारबायना खिनो थांनाय मानसियालाय मा गाख्रावबाय थाखोलै बिलाय थांबायलै जाम्बा थांबाय थांमारबायलै साला बारबाय आं औ साला दाबो बावाखै थुमफ्ले बाजैजों सोबा जानायखौ ओइ लावदुम थौदो थांनोसै दाखालिनि आबै गासा खायथिनि सेरेबनि बाखिखौथ' नोंबो होखायाखै थौ दिनै हाबसे लोंनानै बैनि बेनि बाखिखौ होगालांजोबखानिसै बेथ' जागोन र' दाख' मानो नोङो बाजै थुमफ्लेजों सोबा जानायखौ दाबो बावनो हायाखै नामा है बाजै थुब्लेयालाय आंखौलाय माब्ला सोबालायखोब्रा मा जेम्स आंखौलाय थगायनो सानखो ना माखो नोंलाय फै फाग्ला मा बुंनो सानबाय दंब्रा नोंलाय आंखौलाय नों साननाय बायदि नङाब्रा हाय जाम्बा आंखौलाय थगायनो सानखो ना माखोब्रा नोंलाय बाजै थुमफ्लेयानो आंनो खोन्थाथारबाय थुब्ले बाजैयालाय आंखौलाय मा एरना होदोब्रा दारमासथिनि है जाम्बा बाजै थुमफ्लेयालाय मा एरना होनांगौ जाखो नंगौखौसो बुंदोलाय जेम्स भाइ देलाय माबायदि प्रप'ज होआमोन आंनोबो एसे खोन्थालाय है बे थुब्लेयालाय लासिंसिंसो खालामथारसिगोनलै आंखौ दारमासथिनि हाय बेफोरखौ बाद होदोलै खोन्थादोल' नों लाजिलाय लाङोबोलै आं मा होनना खिथानो जायाबा जाया खोथा बाथ्रासो बुंनांगोना थुब्लेया माबा दामनासो हरबायब्रा हाय बेफोरखौ बाद होदो महाभारतखौल' जागायदो नोङो माबार खोनासंमारनिसय दे खोनासंदो बिदिब्ला